खुलुमबाय, नोंथांमोननिसिम आं मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। चिरां जिल्लानि सासे आइजोआ गोमानानै दं। चिरां जिल्लानि गर'फासा पस्ट अफिसनि सिङाव थानाय लावरिपारा गामिनि थागिबि जमि बसुमतारिया गोमानानै दं। बिथां जमि बसुमतारिया 15 सान जाबाय न'आव फैफिनाखै। बिना फिसाया नागिरबाबो मोनाखै। बाय बाहागो जाथि खुरमानावबो गैया। बिथांनि फिसाया फोरमायनाय बादिब्ला जमि बसुमतारिया आलासि जानो होनना थांदोंमोन, नाथाय दिनैसिम जेबो गोमोरथं गैया। बेनिखायनो अन्नानै न'खरखौ हेफाजाब खालाम। मानसिखौ नुबा हमना दोनना खौरां हर। जमि बसुमतारिया फिसाज्लाखौबो गारलांदों आरो फिसाज्लाया बिमाखौ गोसोखांना सान हर गाबबाय थायो। अन्नानै जाहाथे बे खौरांखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो सोरबा नुदोंब्ला गाहायाव होनाय जानबुं अनजिमा 6364515318 आव कल खालाम। गोजोन्थों।